हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ दा जोबोर मोजां आपडेट दा आरआरबिनि एग्जामा गोबां पस्टपन जादोंमोन गेजेर समावहाय कोविड-19 थाखाय दा फाइनाली नोंथांमोन थाखाय आरआरबि एबा आरआरसि ग्रुप डि आव जायफ्रा अनलाइन खालामदोंमोन 2019 आव फाइनाली एग्जाम डेट होनाय जाबाय दा बे आरआरसि 1001/2019 आव जायफ्रा अनलाइन खालामदोंमोन 10 पास लेभेल एचएस पास लेभेल डिग्री पास लेभेल दा नोंथांमोननि एग्जामा जाथारसिगोन दा बावैनो एग्जाम डेट ओंखारबाय आरो जायफ्रा एग्जाम होयो नोंथांमोनाथ' मिथिखागौना जोंहा एग्जाम फिस दंमोन नालाय बे 250 एग्जाम फिसखौ जोङो मोनफिननाय जायो जायफ्रानोखि एटेन्ड जायो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा रिफान्ड जायो दा बेखौ जायफ्रा आरआरबि नोंथांमोना एग्जाम होयो मिथिखायो जानांगौ आरो जायफ्रा गोदान मिथिनाय नङा दा एग्जाम होयोब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबफिननाय जायो दा बेखायनो जों बे नटिसखौ नायोब्ला ओरैबायदि बुंदों बे मोनसे टेन्टेटिभ डेट चेन्जबो जानो हागौ जुदि बोथोरा गाज्रि जायोब्ला हमना ला फ्लाड एबा कोविड फैयोब्ला चेन्जबो जायो जायनि जाउनाव बे कोविड फैनायनि थाखाय एग्जामा जानो गोनाङानो जायाखै 2020 आवनो जानो गोनांमोन दासिमबो आरआरबिआव एग्जामखौनो कन्डाक्ट खालामनो हायाखै आरो साख्रिबो होनो हायाखैमोन दा बेखौनो लानानै गोबां दावराव दावसि जादोंमोन नाथाय दायो बोथोरा मोजां जानायलाय नोंथांमोननि माखासे टेन्टेटिभ एग्जाम डेट होदों दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननि एग्जामा जागायगोननो बेनो जाबाय 17 आगस्टनिफ्राय जागोन आरो बेनिफ्राय जालांबाय थागोन माल्टिपल फेजेस थागोन दा खायसेया एग्जाम डेटखौ आलदा मोनगोन बा मर्निं टाइम इभिनिं टाइम मोनगोन आरो आफ्टारनुन मोनगोन जायखिजाया नोंथांमोननि बे एग्जामा जायो कम्पिउटार बेस्ड टेस्ट एबा सिबिटि टेस्ट होनना बुङो अनलाइन एग्जाम जायो आरो बे अनलाइन एग्जामाव नोंथांमोननि लेंगुवेजआ ओरैबायदि जायो मोननैल' अपसन मोनो हिन्दी आरो इंलिश नोङो बबेयाव एग्जाम लिरो बे नोंनि सायाव नाथाय हिन्दी आरो इंलिशल' मोननाय जायो आरो बे एग्जाम सेन्टारा नोंथांमोना गुवाहाटियाव मोनगोन जेराव एसएससिनि एग्जाम जायो बेफोरावनो अनलाइन एग्जाम जागोन दा बेखायनो मोनसे नटिस होदों एग्जाम नटिस डेट आरो लोगोसे आधार बेस्ट बाय'मेट्रिक बेयाव बुंदों आरो जे जायफ्रा आधार कार्ड होआखैमोन गोदो स' नोंथांमोना मोनसे लिंक मोनगोन आपडेट खालामनो दा फैथ'वाखै आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोखागोन जिंगासिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना रेडि जादो 1 मान्थल'सो टाइमा बारा टाइम गैला आरो आरआरबिनि ग्रुप डिनि एग्जामा गोरा जायो काटअफआ गोजौ थाङो मानोना बे जाबाय सेन्ट्रेल नालाय अल इन्डिया गोबां केन्डिडेट्स थायो लाख लाख थायो दा पस्टआनो 1 लाखनि बारा खामान अब्ला नोंथांमोना हमना ला 15 लाखसनि बेयाव बारा थानो हागौ दा बेखायनो काटअफआ गोजौ थाङो नालाय मोजां फरायदो मोजां नोंथांमोना कालेक्सन खालामदो जिकेखौहाय नेसनेल इन्टारनेसनेल जिके फरायनांगोन बेवहाय मानोना बे जाबाय सेन्ट्रेल जब नालाय दा बेखायनो लोगोफोर जेब्ला एडमिट होयो नोंथांमोना आपडेटखौ लाबोबावगोन दा नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नायबाय था जाहाथे आपडेटखौ मोननो हायो एडभान्सलि दा जायखिजाया बे आरआरसि ग्रुप डि लेभेलाव नोंथांमोना नैबे लेभेल 1 पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन 2019 आव आरो दासिमबो एग्जामा जानो हायाखैमोन दा बेनिसिम लोगोफोर बे एग्जामा अनलाइन जायो नोंथांमोना सम सम आपडेटखौ नायबाय था आरो अफिसियेल साइटआवबो नायबाय था आं लिंकखौहाय डिसक्रिप्सनाव होना दोनखादों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन जेब्ला एडमिट रिलिज जायो बेनिफ्रायनो नोंथांमोननि एप्लिकेसन आइडिखौ होनानै डाउनलड खालामनो हागोन दाथ' जोबोर गोबाव जाबाय एप्लिकेसन आइडिया गोमानोबो हागौ अब्ला नोंथांमोना माखासे अपसन मोननो हागौ नोंनि नाम बार्थडेजोंबो मोननो हागौ दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट आरआरसि आरआरबिनि नोंथांमोना एग्जामखौ मोजां होदो 17 आगस्टनिफ्रायनो एग्जामा स्टार्ट जासिगोन